हाय लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गासिबो बरायग्रोनाय थाबाय दिनै आङो गामियाव दैबाना जादों नामा नायनो थांनि बहुत दिन जाबाय गामियाव बेरायहैया नोंथांमोना इन्टारेस्ट मोनोबा नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ आं दायो देखायलांगोन नेहा जोंनि लामाया बेनो खानायखौ मोजां सुग्रोगोन खानायखौ नेहा जोंना लोगोआ बिराद लाजियोसोदार आंना लोगोआ दा बेसे दैबाना जादों देखायलांबाय थागोन आं नोंथांमोननो जोंनि गामिया नायसन मान हानिसोखा बेलेगनो मालाय एसेबां सिसि ब्लक गोजा लोगोफोर आं नोंथांमोननो लोगोफोर जोंनियाव बारा दैबाना जायाखै जोंनिया माबानो दैया माने दै फायग्राबो बारा लामा गैया दै थांग्राबो बारा लामा गैया आरो गेजेराव बेखायनो जोंनिया बारा जायाखै निया नैबे लोमदोंमोन मैया ओमफ्राय एसे रानबाय दिनै अखायाबो बेला मोनसे गैया नालाय बेलेगथिंबा इमान दैबानाजों आनालि जासोदो मानसिफोरा बिराद दुखु नांदो मुथिं स्कुलि गिदिर नैयाव जों माइ गायोमोन नैयाव हाजिरा ओमफ्राय खिनाबो गायोमोन ओमफ्रायथिं गायनो मोनाखै लोगोफोर मानो आङो बिराद न'निफ्राय दैबाना देखायगोन होननानै इच्छा जानानै बिराद फायदोंमोन आरो फायनानै दा नायफैबा माने दैबानानो जायाखै जोंनिया ओमफ्राय नै बारा जायाखै आरो बारा दै गैया गोसो जादोंमोन दैयाव थाबायनो ओमफ्राय दा दैयानो गैया थाबायनो मोनाखै दे ओमफ्राय इयावनो आथिंखौ सिरि सिरि बाङाय सुलांनोसै नै आथिंखौ थिसुनि बिराद खान्थि आरो जोंनिया गामिया मानो बारि भितरबाबो बिराद खान्थि दैबानाबो जाया ओमफ्राय गोरिया गुन्दुगुल जायाबाबो जोंनिथिं आजादि उन्दुबाय थानो हायो आरो बेलेगथिं बुदलाय सुदलाय न' खावलायनाय जाबाबो जोंनिया गेजेराव नालाय बर' गामि गेजेराव जोंनिया इथिंबो गामि गेजेराव थाबायनासो थांबाय थादो जोङो सकाव थांखानायदो साइकेल लायनो साइकेला पामसार जानानै मैया गारबोदोंमोन ओमफ्राय लायनोसै आंनि लोगोआ बिराद लाजियो नुजानो नैया मबाइल दिहुनबानो एकदमबारे साइड जाखायो आरो लाजिनानै जों साइज गैयाबाबो लाजिखाया जों आरो मबाइलफोराव नुजानो मोनबा गाहामसो मोनो बेलेगा माने ब्लग भिडिअ बानायबाबो खाथियाव नुजानो लुगैयो खिन्थु ब्लग भिडिअ बानायबाय थानाय समाव जों माने रावखौबो लोगो मोना नालाय नुजानो मोनथ्रा आरो नै लोगोफोर जोंनिया सकाव साइकेल मेकानिकआ खुलियाखै ओमफ्राय दायो जोङो जोंनि 12 नम्बर सकाव फैदों ओमफ्राय बिराद दै आरिथिंबो ओइखिनियाव न'आ लोमदोंमोन आरो न' लोमनाया रानबायना रानाखैबा हा बे बिराद दै जादों आरो इफोरो दुब्लिसो सब फुर्ति जाजोबदों दैया फैसा ओमफ्राय आइनि हि लामग्राया माने दैया लोमजोबनानै फुर्ति जादों गोदनायासै मोनहैदो आरो बिराद गोजान थाबायबोबाय जोङो मेंबाय साइकेला नैया जोंनिया बेनो उननि साखाया पामसार जादों ओमफ्राय जोंनि 12 नम्बर सकनि सिंग्रा दखानि लानो नामा बे नैया इसानि सिंग्रा दखान माने हटेलनि मालिक लानि मन्दिरानो लोमजोब्बाय ओइ नायलाय फिसाया बे थिंनिया
ओमफ्राय नै आथिंबो नुवा लोमदो गामोनदो निउसआव दिबालागे गाबोन नुजानो मोनाखै गाबोनदोलै हारसाया खोनाखादोंबो जानो ना इयाव मिथिं बारा लोमाखै आरो बिराद माने मिथिखायो नालाय सिगां लोमनायखाय दा हाफोरखौ माने गोजौ गोजौ खोना लाखायो आरो मिनि फैनानैनो माने दंस' जाजोबदों जोंनि देहानि बोलोआ ओमफ्राय सोरनिबा थाइजौ लिसु नुनानैले जि खुदै मन'बोदों जोङो ओमफ्राय साइकेलखौबो फाहामनो हायासै जों मेकानिक गैयिनि थाखाय ओमफ्राय बिराद नारै फैफिननो गोनां जाबाय जि मेंबाय माने माबासो जाखागोन जों 1.5 किल'मिटारसो जाबाय होनदों जोङो धेमालि नामा ओमफ्राय मा होनगोन आङो बुंथ'लासै ओमफ्राय सोरानाबालाय लिसु बिफाङा फिसा आरो निउसाव नुदांगो सिमाया आंनि लोगो नामा सिमा बसुमतारी दे बिदिब्ला मा होनगोन दे बिदिब्ला दोननोसै आङो आंनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय नोंथांमोनखौ आङो रोजा रोजा साबायखर बावो जाय जाय बिथांमोना जोबजासिम नायगोन बाय बाय